고바그라니 이니 무타방세탄 지니 고바그라니 무트 아와 글라이시탄 지니 고바그라니 이마 이니 무타방세탄 고바그라 아유 고바그라 아유 Greta Tirpalen Maronai Greta Tirpalen Maronai Ayke chupa chole nai Ayke chupa chole nai Diprasa ayu lokthung Diprasa ayu lokthung Dini matai no maronai Dini matai no maronai Puilano jotonan hambai tini or phai manja phai okra sakra anima phani saman ani sakraitan kusuru baidana khani hamjama yakaro जों दिनै साइमानो जों जतनो तंथलायजाक खाथुंलायजाक तामनि होनबा दिनै दिनैनि एडिसि काउन्सिलाव जोंनि ग्रेटार ट्रिपुरानि बिल पास जोंखा आबो गोरों प्रसेस जोंसिनाय जे बिनि प्रसेस दंमानि हानबे जों दिनै बेलेग खाथुंलायजाक हानबागै जों दिनै आरो जोंनि जम्पुजरा आमचानि जोंनि त्रिपुरा माथानि ताखौ बुक तखना हामदाङै रक जों दिनै किसा रेलि खालायनाय ताइ आं अर फाइ जत ताखौ बुकनो कयना मुसुंगो जों अरनि सिमि जों ब्लग जरा थांनाय केबो पान्दापाय आसाक केबो लामा निसिमि अदं मन्दरो केबो तासफ्रादि जों पान्दापाय आसाक जों अरनि सिमि जों स्लोगान दंनाय जों थांबाय इसिनि त्रिपुरा म थाने इंगै जत बुमा बदल तै बुफा बदल तिनि चिनि लोक कथु पान्दा बेलायखिनि चिनि तिनि खातुं खाजा तै तिनि जों खातुं खाजानि बिषय तैगिनो जों तिनि रेलि चले लायखा चिनि तमानि रेलि चले मानि तै हिंकेलाय जों बेलायखिनि चिनि एडिसि हापां चिनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड बिल पासं मानि बांगै अ बिल पासं मानि न चिनि केन्द्र सरकार बहायनो दाति न जों न बिल पास खायरनानि ओंथों होनो जों जतनो सावो जे जोंबो नायबो अब न दाति दरसा जोंनो मुक्त रलांसिथों होनै चिनि एडिसिनि हापांनो चिनि एसटि जे जारा अर बांगै सुजुग सुबिदार मुक्तनि बांगै दाति जोंनो चारै रसिथों होनै केन्द्र हापांनो जों कक्राझार